खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 नभेम्बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां फैगोन। गोबां बिथिङावनो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा थगायजानानै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोबां हेंथा नुजाथिगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो खरसाया नाङा फाङा बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन आरो फोरमायोब्ला गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां मुंदांखा आरो गेदेर सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरबा लोगोआ जेंनायाव खोख्लैनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावनो लानाय खामानियाव माखासे जेंना नुजाथिगोन गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बबेबा सुबुं गौमा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसा बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हानाय नङा बेफार फालांगियाव अदेबानि मोजां समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आया बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आया बांगोन बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बयजोंबो अनसायजागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन बयजोंबो अनसायजागोन गोसोआव मोजां साननाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों